खुलुमबाय। गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारा अनलाइन खन्थाइ आवरायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव आंबो दोंसे खन्थाइजों बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुं अननाय गैयै मोनसे गोर्बो। अननाय गैयै मोनसे गोर्बो। बुहुम बिखानि सुबुं माहारिनि गोर्बो इसिङाव दागो फुनबाय नोंनि बे आखुआ। जेब्ला नों सुबुंखौ आनज्रायनानै थाखोमा थाखोमा खबाम नागिर नागिर खाम दामो, जायखौ सुबुं माहारिया बागदावखाङो। रावबो नुस्लाबैस्रोद जेसेखि नों थाखोमा थाखोमा सुबुं माहारिखौ खोमसिनि खाबु लाया मानो, जों मिथिखाबाय नोंनि गोर्बोखौ। नोंनि बे थाखोमा थाखोमा थांखि लानायखौ सुबुं माहारिया गिखांनायजों बारहोनाङो जेब्ला नों बे आखुखौ लायो। जोंनि मोनसेल' आरज सुबुं माहारिखौ अननायनि इसारा होयो जेन, नाथाय नों जे दिदोम सोलायनो हायै आखुनि, जायखौ जों हास्थायबाबो मोननो थाङा, सहायनानैल' थानो गोनां जायो। एराय एराय। गोजोन्थों।